दिनै 26 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबार दिनैनि सानखौ बाथौ धोरोमारि बर'फोरा बाथौ धोरोमनि जोनोम सान महरै फालियो। दुलाराय बुहुमाव थानाय गासै बाथौ धोरोमारि बर'फोरखौ जेरावबो बाथौ जोनोम सान फालिनायखौ नुनो मोन्दों। बुहुमनि खना खनला थानाय बर'फोरा जेरावबो गोथार बाथौ सानखौ फालिनाय जादों। बे बाथौ सानजों लोब्बा लाखिना आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बर'फोरनि बाथौ सान फालिनायनि नुथायखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिना सिमेन्ट सापुरियाव थानाय हांमा गामियाव बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। बाथौ सानखौ लोब्बा लाखिना फिरफिला बिरहोनायजों लोगोसे आर'ज गाबनाय हाबाफारि लानाय जादों। बेनि सोमोन्दै गामिनि रायजोफोरा मा फोरमायो नायलां दिनि। गिबियावनो प्राइम 24 निउज हेडलाइन्स लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो दिनैनि गोथार बाथौ सान नैथि मंगलबारनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दा थारैनो जिहेतु जोंनि आसामाव आसामल' नङा, आसामनि खना खनला जेरावनोखि बर' बाथौ धोरोमारि सुबुंफोर दोङो, दिनैनि गोथार बाथौ सानखौ जिहेतु फालिबोदों। बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै जों हांमा सापुरि गामियाबो गोबाव समनिफ्रायनो जोङो गाजा गोमजायै खुंनो होनना लाहार फाहार जों खालामगासिनो दङमोन। मैयानि मोनाबिलि समावनो जिहेतु जोंनि गामिनिनो आफादगिरि नेहाथार गामिनि रायजोफोरखौ लानानै जोंनि गामिनि आइजो माहारिखौ लानानै फिथा सावनाय आदिबो जों आयोजन खालामदों। लोगोसे दिनैनि बे फुंनिफ्रायनो फिरफिला बिरनायनिफ्राय लानानै बावथिनिफ्राय लानानै आर'जनिफ्राय लानानै जोङो बा आलासिनि बिबुंथिनिफ्राय लानानै जोङो धोरोम बोसोनखौ जों लानानै दिनैनि बे बुब्लियाव जोङो जोंनि गामिनि गासै रायजो राजा ज' जानानै जोंनि गामिनि लाइमोन आरो उन्दै उथिबोनाय फरायसालिबो जों लाफानाय जोंनि बे गोथार बाथौ सानखौ मैखोम महरै जों खुंनाय जादों। जिहेथु जों मिथिगौ, जोङो जारिमिनखौबो लानानै एबा जारिमिन मोनहास'यै हायै सिगांनिफ्रायनो जोंनि बाथौ धोरोमा जिहेतु जोङो माखासे जोंनि स्कलार्सफ्रा जिहेतु बुंदों जे बाथौजिम इज ए बेकबन अफ बर' कालचार होनना बुंदों आरोखि। दा बे जोङो बे बाथौ धोरोमारि बे बाथौ धोरोम दिनै बिखेखके जोंनि गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ साना जों दिनैनि बे दिनाव जोंनि जिहेतु 19 जरा, बे 19 जरायाव जोंनि बे 19 गुरु, बे 19 गुरुनि बे बोरलि बोराय बोरलि बुरि, जायखौ जों गियाननि गुरु होनना बुंनाय जायो, बे गियाननि गुरुखौ जों दिनै बिसेखके जों सिबिदों। जिहेतु बे जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों बे बोरलि बोराय बोरलि बुरिया जोंनि बर' समाजनो गियाननि आलारिखौ गिबि फोजोंग्रोदोंमोन। लोगोसे राव लोगोसे थुनलाइ सोरजिनाय, लोगोसे आसार खान्थि गासैखौबो बिसोरनो गिबि फोरोंबोदोंमोन। दिनै बिसेसके बे जोंनि बे बाहागो लानो गोनांदि बे जोंनि बे लाइमोन फरायसुला बांसिनै बेखौ बाहागो लानांगोन। मानो होनोबा बे दिनैनि बे बुब्लियाव खालि बे जोंनि बे गामि हालामनि बे खेराइसालि बा आनसलिक मन्दिर बा जिल्लानि बे खेराइसालि बा मिरुनि खेराइसालिल' नङा, जोंनि बे लाइब्रेरि बा क्लाब माखासे बा फरायसालि फसंथानफोराव दिनै गोथार बाथौ सानखौ मैखोम आर'जनि गेजेरजों माखासे बोसोनफोरखौ दिनै बे सोलोंलायनानै जायो आरोखि। दिनै गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिना धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो गोथार बाथौ सानखौ फालिनाय जायो। बे गोथार सानावनो धेमाजिनि सिङाव थानाय लखि फोथारनि 60 बोसोरनिबो बांसिन संकरिय धोरोम सिबिग्रा 60 न'खरनिबो बांसिन बर' न'खरा बाथौ धोरोमाव हाबदों। बेनि सोमोन्दै रायजोफोरा मा फोरमायो नायलां दिनि। दिनै आर'नाइ रादाबजों लोगोसे आरो प्राइम टाइम हेडलाइन्स आरो SM बे निउसखौ आं बरायना लाग्रोबाय। दिनै आङो धेमाजि बियाबनि आफादगिरि हिसाबै जोंनि बे ओनसोलाव खमैबो 15 बोसोर जे जोंनि बे आफादा, बाथौ आफादा गोमाना दंमोन। दिनै बिदि गोमानायनि जाहोनाव जोंनि बे ओनसोलाव गामि थानसालि बिदि जों नुनो मोनाखैमोन। आरो जोंनि जि हाबाफारि जे थानसालियाव इसोर सिबिनाय बेफोरबायदि खामानियाव जों लिप्त नुनो मोनाखैमोन। दिनै आङो मानगोनां बिजेन बसुमतारीनि दैदेननायाव जुनाय बियाबाव आङो धेमाजि बियाब हिसाबै बिथाङा आंनो गनायथि होनायनि उनाव आङो दिनै जोंनि बे ओनसोलाव आङो
खमैबो 6 खान 7 खानसो गामियाव थानसालि लुफुंनानै होनो हाबाय लोगोसे नैबे दिनैनि जोंनि बे बाराजान आरो लखिमतार गामिनि बिथांमोना 60 बोसोर बिथांमोना जे गावसोरनि राव हारिमुखौ खोमाना लानानै बिथांमोना गोदोना दंमोन बे बिथांमोनखौ आं आफादगिरि मोननायनिफ्राय बिथांमोनखौ आङो फिल्ड गिदिंनानै रिसार्च खालामना मोनबाय जे बिथांमोना बर'मोन बिथांमोना दैमारि नार्जारि लिरो नाथाय बिथांमोना गावनि रावखौ बुंनो रोङामोन दिनै बिथांमोना 60 बोसोरसो बिथांमोना गावनि गाननाय जोमनाय बिथांमोना गानाखैमोन आं बे जायगायाव फैनानै बिथांमोननि जि जोंनि बाथौ धोरोमनि नियम खान्थिखौ लानानै बिथांमोननि सिम जायगायाव फैनानै आङो सिगाङाव आङो बिथांमोननि जा बाथौ थानसालि बे थानसालिखौ आं लुफुंना होफैदोंमोन बे लुफुंना होफैनायनि उनाव बिथांमोननि जायगायावनो आङो मोनसे आरो हाबाफारि लाबावदोंमोन बे हाबाफारिया जाबाय ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ आं बेयाव मावफुंदोंमोन दिनै बिथांमोना बिराद गोजोननाय मोनदों लोगोसे गावसोरबो बे आं गोजोनना दंमोन बे बुस्थुआ जाखांबाय होननानै बिथांमोना खोब जोंखौ साबायखर जासिदों लोगोसे आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों बिथांमोना जे गावनि हारिमु बा धोरोमखौ बुजिनानै गिदिंना फैफिनदों बेनि थाखाय आं जोबोद धेमाजिनि बियाबनि आफादगिरि जानानै जोबोद आं गोजोननाय मोनदों गोजोन्थों प्राइम 24 हेडलाइन्स आरो SM निउस नोंथांमोन बयनिसिमबो बे गोथार बाथौ सान दिनैनि बे गोथार बाथौ सान बेनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय दिनै धेमाजि बियाबनि सिङाव थानाय थामहिनबा बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे बियाब बे बियाबानो जादों धेमाजि बियाब दा बेवहाय गोथार बाथौ सानखौ बिथांमोना खुंनो लादों बे गोथार बाथौ सान खुंनो लानायाव जोङो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननायनि जाहोना बेनो जे बिथांमोना नै जायगानि थामहिनबा बाराजान कसारि आरो लखिमतार कसारि गाव बे मोननै गामिनि सुबुंफ्रा बै समनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमखौ नागारनानै दानि मा दंमोन संकरि बा शिब धोरोमाव हाबनानै दंमोन दा बिथांमोना मा खालामबाय गावनि गुबै धोरोमखौ बुजिनानै गावनि गुबै धोरोमा मामोन बेखौ दिनै मोनथिनानै बिथांमोना बाथौ धोरोमखौ बजबनानै लाबाय बे हिसाबै बे थांखिखौ लानानैनो बिथांमोननि धेमाजि बियाबाबो दिनै बेवहायनो गोथार बाथौ सानखौ खुंदों आरो बे खुंनायखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय मोननानै बिथांमोनजों लोगोसे जों सावरायनो होननानै दिनैनि बे गोथार बाथौ साननि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों दिनैहाय नैबे हाबाफारि खुंगासिनो दं बे हाबाफारिनि सोमोन्दै आदसा जों बे धेमाजि बियाब बाथौ महासभानि सिङाव गासै 15 खान बर' गामि दं खोब लेथेर फेथेरै गाहायै बे जाबाय खुंजानाय जायगा जाबाय बाराजान लखिमतार होननाय मोननै गामि दं अजय आदर्श जयपुर मदारगुरि दुबिया बर' 4 नं तेगजुरि लखिसापरि 1 नं तेगजुरि बर' गामि 2 नं तेगजुरि बालिसरि जियाधल हावली आरो रेल स्टेसन होननाय गामि दं बे गामि गंबाया जोंनि बियाबनि जयैनो जों बेहाय दिनै बाथौ धोरोमारि गौथुमनि जा गोथार सान बेखौ बेहाय खुंफुंनाय जादों बयबो जयैनो आरो रायजो राजा जयैनो ইয়াত অহা আমাৰ 60 চনৰ পৰাই আমি ইয়াত অহা আমাৰ মা দেউতাই ভাষা জানিছিলে আৰু তেওঁলোকৰ সময়ত এনেকুৱা এখন তাৰমানে মিটিং বা এনেকুৱা এখন সমাজ আমি নাপালোঁ গতিকে আমি যিহেতু আমি বৰ্তমান জানিলোঁ যে আমাৰ বাথৌ ধৰ্মটো এই বাথৌ ধৰ্মটো আমি জীয়াই ৰাখিব লাগে বুলি আমি তাৰমানে গোটেই সমাজখনক মাতি তেওঁলোকক মানে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ বিষয় লৈ জানিব দিয়াৰ তাৰমানে আমাৰ মন্তব্য আছিলে তাকে আমি এই তাৰমানে বৰাজান কছাৰী আৰু লক্ষীপথাৰ কছাৰী গাঁওখনক দুইখন গাঁৱে মিলি আমি বাথৌ ধৰ্মৰ কাৰণে গোটেই ৰাইজক সম্পৰ্ক ৰাখিবলৈ যত্ন কৰিলোঁ কি ভাবিছে আৰু কেনেকুৱা পাইছে दिनै आं बहुत हेपि जादों बहुत गोबावजों आं माने बाहेर मुम्बाइआव थाना फैबाय माने आगोलाव न'आव जोंहानि न'आव माने बाथौ धोरोमखौनो मानियो बेखौनो मानिना थायो ओमफ्राय आं एसे बावजोब्बाय दा दिनै बहुत गोबाव थानाय उनाव दिनै माने बाथौनि धर्मखौ नुनो मोनदों दिनै बहुत हेपि जादों दिनै মোৰ পৰিচয়টো দি লওঁ মোৰ নাম বিচিত্ৰা বসুমতাৰী
প্ৰথম আমি মানে আগতে কি আৰু আমি বড়ো বুলি জানো নিজকে, কিন্তু আমি উপাধিটোহে লিখোঁ। আমাৰ সাজ পোছাক তেনেকুৱা কৃষ্টি সংস্কৃতি একোৱেই নাই। আমি আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া অসমীয়া আমি বাকী জনজাতীয় সমাজবিলাক চলি থাকোঁ, কিন্তু আজি আমি আমাৰ প্ৰতিষ্ঠা দিৱসত আমি নিজৰ পোছাকযোৰ পিন্ধি আমি আৰু সকলোকে একেটা পোছাকত দেখি এনেকুৱা এটা অনুভৱ কৰিছোঁ, যিটো নেকি আমি এনেকুৱা এটা অনুভৱ কৰা নাছিলোঁ যে আমি সঁচাই বড়ো। আজি নিজক এনেকৈ চিনাকি দিছোঁ যে সাজ পোছাকে সৈতে আমি ভাষাটো নাজানো। আমি সৰুৰে পৰা মা দেউতাৰ মুখত অসমীয়া শুনিছোঁ, কাৰণ আমাৰ ককা দেউতা সেই তাহানিতে আহিছিলে। আমাক সৰুৰ পৰা অসমীয়াই শিকাইছিলে। এতিয়া আমি মানে ডাঙৰ হোৱাৰ পৰা বুজি পাইছোঁ যে আমি ভাষাটো আমাৰ প্ৰয়োজন আছে, কিন্তু এতিয়া লাহে লাহে আমি শিকিবলৈ যত্ন কৰিছোঁ। আৰু এনেকৈ সকলোকে আজি সাজ পোছাকত এনেকুৱা এটা পৰিৱেশত সকলোকে লগ পাই ভাল লাগিছে। আজি আপুনি দখনা পিন্ধি কেনেকৈ লাগিছে? বহুত ভাল লাগিছে, বহুত সুখী হৈছে। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिना मरिगाव जिल्लायावबो बाथौ सान फालिनायखौ नुनो मोन्दों। मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय गामिफोर रौमारी, बानमोरी, गेरुवा, सालमारा, सेंमारा, पुसथिलि, धुपगुरि, बरिगामि, सिङाहेरुवा, बानलुबारि, बरबारि, बरदाब, बांफर, बारंफर, बाथौफुरि, हावलापेटि, बांफर, मिलुनफुरियाव गोथार बाथौ सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। दानिया बेनि माखासे नुथायखौ नायदिनि। दिनै बाथौ सान फालिनाय माने जों मानो फालिनाय जाखो बिनि जाहोनानो जाबाय जों दिनै बन्द सान मोननायनि थाखायनो जों बाथौ सानखौ दिनै फालिनाय नैथि मंगलबार फालिनाय जादों। बे नैथि मंगलबार फालिनायावहा जों फिरफिला मोनसे नेरसोन मोनसे दिखांनायावहा बिनि बहुद गाबनि सोमोन्दै ओंथि थायो। सिमेन्ट सापरि, धेमाजि आरो मरिगावनि रिपर्ट प्राइम 24 हेडलाइन्स।